हागौ सासे 14 बैसोनि सासे गथ'आ मुस्लिम हौवासादों बहाबा थांदोंमोन आरो बेखौ पुलिसफोरा हमनानै थानाव लाबोबाय। दा जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रा बेबायदि मानो जागासिनो दं? बेबायदि जानायनि रिजोना मा? बिमा बिफाया जोथोन लानो रोङिनि जाहोनाव ना लेक अफ एवारनेसनि जाहोनाव? जि बैसोनि समाव गावनि फिउचार दानायाव बा मोजां गोग्गो सोलोंथाइ लानायाव बा मोजां मानसि जानायनि सिमां नुनांगौमोन, बै समावहाय न'निफ्राय खारखोमानानै बहाबा हाबा जाखोमाहैनायसो सानबाय बिसोरो। मानि थाखाय? बेफोरबायदि जानायनि जाहोनखौ जुदि नायोब्ला बिमा बिफाखौबो एसे दायनिगिरि जों नुयो। खायसे बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ पात्ताखौनो लाया, बहा थांदों, सोरजों थांदों, मानो थांदों, जेबो पात्ताखौनो लाया। दा बैफोरनि जाहोनाव दिनै एसे गाबोन एसे माने मोजां गाज्रि मिन्थिनि जाहोनाव गावनि गथ'फ्रा बेबायदि गाज्रि लामायाव थांगासिनो। दिनै आरो जों ट्राइबेल बर' मानसिफोरखौ मेइनलि बैफोरबायदि मुस्लिम हौवासाफोरा टारगेट खालामो। मानो होनबा जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राहाय जेबो एवारनेस गैया बेफोरनि सायाव। जोंनि समाजाव एवारनेस गैया। जोंनि उन्दै गथ'फोरनि गोसोआ गोरलै जायो, जेबो बुजिया। बिनि थाखायनो मा बैफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ थाबनो माने बिसोरो नंखाय मुं लाखिनानै नंखाय अननाय होफ्लानानै फुस्लायना लायो। दा बेनि उनावनो जोंनि गथ'फ्रा लाभ जिहादनि शिकार जानांगौ जायो। दा लाभ जिहादा जोंनि बर' हारिनि थाखायबो मोनसे गिदिर थ्रेट जाना फैबाय, सिरियास मोनसे इस्यु जाना फैबाय। दा जों नुबाय थायो बेबायदि सिटुएसन जोंनि गेजेराव जाबायनो थायो। माने बायदि बायदि जायगायाव मुस्लिम हौवादों खारखोमालाङो, हमजायो। दा बैफोरबायदि जानायनि जाहोना जोंनि गेजेराव दासिम माने एवारनेस गैया। बिनि सायाव जों माबायदि फुस्लायनानै लाभ जिहाद जे खालामदों बेखौ जों दासिमबो माने नुनानैबो नुयै बायदि जाना दंबाय थायो। आरो बैफोरखौ हमथानोब्ला बिमा बिफाया थिग जानांगोन आरो समाजनि रायजो राजाफ्राबो एसे नोजोर होनांगोन। नङाब्ला बैफोरबायदि जेंनाया जोंनि गेजेराव फैबायनो थागोन आरो बैसोर बायदि मानसियाबो जोंनि लाइमोनफोरखौल' टारगेट खालामनानै बेबायदि गाज्रि लामायाव लांबाय थागोन। आं बेखौनो खावलायनो सानो जोंनि समाजनि रायजोफोरखौ आरो बिमा बिफाखौ आरो बैफोर उन्दै उन्दै गथ'फोरखौ जेन नोजोर होयो। मानो होनबा बैफोर उन्दै गथ'फोरा दिनैसिमबो माया मोजां माया गाज्रि जेबो मोजां बुजिया। बेनि थाखायनो जेन ससियेल एवारनेसफोरखौ जेन लाबोयो गामियाव, दा बेफोरबायदि प्रग्राम लानानै जेन बैफोर गथ' उन्दै उन्दैफोरखौ जेन मोजां मोनसे सोलोंथाइ होयो बा एवारनेस मोनसे फोसावो, बा गावनि बिमा बिफाफोराबो जेन बैफोरखौ एसे नोजोर होयो। गावनि गथ'आ बहा थांदों, मा खालामदों, सोरजों थांदों, मानि थाखाय थांदों, दा बेफोरखौबो एसे जुदि नोजोर होयोब्ला मोजां जागोन आरो। नङाब्ला जोंनि गथ'फ्रा बेबायदिनो गाज्रि लामायाव थांबाय थागोन। जों हमथानो हानाय नङा, जों नुनाबो नुयै बायदि जाबाय थागोन।